हाय लोगोफोर, दिनै नै मा ओंख्रि संनो नागिरदों नायदो लोगोफोर। खुमब्रा ओमफ्राय आरो अमा संनोसै आरोना लोगोफोर। दायो आङो रेडि खालामजोब्बाय, नायलांदो नोंथांमोना। दायो आङो नै संबाय, दायो मोनबाय नै खुमब्राजों अमाजों संबाय, ओमफ्राय दाउ भाजा संनोसै आरो दायो। दाउखौ भाजा एवनोसै। आङो खुमब्राजों अमाजों बिराद गोथाव मोनो। खुमब्राखौ आङो गोथाव मोनो, खुमब्रा गोरलैखौ लोगोफोर। अमाजों गोथाव मोनो आङो। दायो खांनोसै बेखौ। बेयो लकेल दाउ लोगोफोरनि, लकेल दाउखौ भाजा एवबाय, मोनबाय बेबो। बिथिं खुमब्रा अमा, ओमफ्राय नैथिं दाउ। जानोसै लोगोफोर, मोनबाय, गोथाव मोनबाय। एसे रानहोबावनांगौ। दायो जानोसै लोगोफोरनि बे खुमब्रा अमा, ओमफ्राय नैबेयो दाउ भाजा आरोना, ओमफ्राय ना दङ आरो आङो नाखौ मोनसे जानोसै, ना मोनसे जादेरनोसै र'। नै आङो ना मोनसे लादेरबाय, जानोसै लोगोफोर। बेयो नै अमा बेदर आरोना, अमा खुमब्रा। जाखांबाय लोगोफोर। दायो नै ओरैबायदि सान्दुं आरोना, सान्दुं गोसानो। ओमफ्राय नोंथांमोन, दिनै आङो खुमब्रा अमा जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै बिथिं आङो मा नायनो र', सान्दुं गोसानो।